गिबियावनो आङो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो आदामोनखौबो गासैबो बे खाबुखौ होनायनि थाखाय साबायखर आरो जोंनि इएम सारखौबो जाय आंखौ हांख्रायहरदों बिथांनिसिमबो जोबोद साबायखर बेयाव सफैनो हानानै आङो बिराद गोजोननाय मोनदों जायगाफोरखौ नुयोब्लानो गोसोआ मोनसे गोजोननाय फैयो बिराद मोजां मोनदों नोंथांमोनाबो फैनो हागोन नायफैनो हागोन बिराद मोजां जायगाया दिनै नोंथांखौ लेंहरनायनि गुबै जाहोना मा बेयाव आंखौ लेंहरनायनि गुबै जाहोना बेखौथ' आं मिथिला सारा हांख्रायहरबाय हांख्रायहरनायनि थाखाय आंबो सफैनो हाबाय बिराद गोजोननाय मोनबाय माबाफोर स्पेसियेलि सारा आंखौ मोसा मुभि जाय नैबे 2023 आवहाय मोसा सावथुना ओंखारदोंमोन बे मोसा सावथुनावहाय सारा स्पेसियेलि मोजां मोनदों आंनि फाव खालामनायखौ बा जोंनि सावथुनखौहाय बिराद मोजां मोनदों स्पेसियेलि बिनि थाखाय सारा आंखौ इनभाइट खालामदों जानांगौ स' दिनै स्पेसियेल भेलेन्टाइन डे बेनि थाखाय नोंथांनिफ्राय मा थागोन भेलेन्टाइन्स डे बेखौथ' जोंनि बर'फोराव बुंनो थाङोबा मानिया नङा होनबा बेथ' बेनि सायाव आङो जेबो बुंनो थांला अब्लाबो दिनै लाइमोनफोरा बिराद माने ओंखारबोदों जिहेतु नुदों बिथांमोननिसिम खावलायनाया माबा मोनसे गावबागाव मोनसे आं बिनि सायाव जेबो बुंनो थांला माने जिहेतु सरस्वती बिमानिबो फुजा दा बे बेलायाव लाइमोनफोरनि थाखाय मा खालामगोन दिनै आइ बिमा सरस्वती फुजा बेवहाय बयबो दाथ' टाइमाबो जाबाय फुजायाबो जोब्बाय आंबो फुजा खालामनानै फैबाय दिनै फरायसाफोरनि गोथार सान नङा होनबा फरायसाफोरनि मोनसे आवगायनायनि मोनसे एसे थाबथानो नागिरबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां दिन नङा होनबा दिनै स' आंनि थाखाय बिराद मोजां दिन आङो स' दिनैनि दिनाव बिराद खुसि आरो बेयाव सफैनो हानानै स्पेसियेलि बिराद खुसि आंनि दिना दिनैनि थाखाय बिराद मोजां आं बेखौनो बुंबाय